Komen खालामनो हागोन लोगोफोर hello brother Rizos Reisumai thank you brother आंनि लाइभआव फैनायनि थाखाय रेसुमाय Rizos brother ना sister जाना फैसारखो ओमफ्राय माब्रै खबर सबर कमेन्ट खालामलादो दे दसे लोगोफोर Rizos नार्जारि मय दं आदै हाबायावसो दं आं फुदे एसे हाबायावहाय जाखावलाबायदों दा भिडिअ लाबोगोन आं बेलासियावहाय 6टायावहाय आपल'ड खालामगोन आं हयथ' 6टा 6:30 बिदि आरो हाबा दङ आरो बालागारियावहाय ओरैहाय आमगुरिनि सा सोनाब जाहैबाय बालागारियाव मैसो मानै सिथारदों ओमफ्राय दाउ एभेलेबेल अमा दङ बिराद गोबां दं आरो ओमफ्राय नै बेदरा बेयावबो दङ एसे आं देखायनोसै दे लोगोफोर नैबे माने नैबे मैसो बेदरसो होनदां ने आब' औ अमा दाउ नुखाबाय दा लोगोफोर नायनानै ला नै एसे लाइभ होबाय आं माने बिसोरो मा ग्रुप नांगौ जाखो नै बक्सिं खालामनो हागोन आरो नांगौला लाइभआवबो खिथाबाय आङो नै बिराद मोजां मावो बिसोरो खयजन दं होनदोंमोनलाय आब' 33 जन दङ पिके बर' ओंखाम जाखांबाय नामा आदा जाखांबायलै ब्रादार दहन जादों आं दा खेबसे जाबावगोन आं ओरैबायदि फुङाव जादों आङो बेदरफ्राथ' देन्जार गोथाव गोथावलै नै नैबे मैसो बेदर ओमफ्राय नैबे दाउ बेदर ओमफ्राय नैबेयो मा होनांगौ अमा बेदर जाहैबाय ओमफ्राय नैबे अनला ओंख्रि ओमफ्राय नैबे ना फ्राय आरो दा बेबायदि आरो नैबेयावबो बेदर दं एभेलेबेल आरो नै बिनानावाबो रानगासिनो ने नों मा बेदर रानदों लकेल दाउसो ने आदसा रानगासिनो दङ नै बेयाव जाहोदों आरो नै ओमफ्राय जोंना नै हटेलनि इनसार्ज आदा मानेल बिथांनि दैदेननायावनो बेयावहाय गासिबो मोनजालाबो मोनजानाया गासिबो जालांनाया बिनि सायाव ओरैहाय नै फुरा रानगासिनो ओमफ्राय हटेलालाय बिराद गोबां दं नैबे सबसे बेस्ट आरो मानो होनना बुङोब्ला बियो एयार कन्डिसन बायदि आरो नै ओरैबायदि गय सायख्लुमनो ओमफ्राय ओइ दै नुदों जानांगौ बियो बिराद मोजां डेक'रेसन खालामनायनि आरो माबाया हटेला ओमफ्राय बहुद साबसिन जायो आरो जानोहाय दा बेबायदि आरोखि आं कमेन्ट फरायनायसै दे बयनिखौबो फरायगोन खुनु टेनसन गैया दा बिदि आरो आं कमेन्ट फरायनोसै दे ओमफ्राय दाने गोसोखां ब्लगआ दानफिनबाय नै हरफिनदो दे कमेन्ट खालामफिनदो राजिब सब मा होनो अमा बेदर औ अमा बेदरबो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे फाइनालि सिम्पोल सकिं हाइ ब्र होनदों नै हेल' ब्रादार थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे फेमिलि सिम्पोल सकिं हाइ ब्र ओमफ्राय गोसोखां ब्लगआ मा होनदों हाय आदा जाखांबाय होनदों जाखांबाय दहायनो जादों आं जानाया ओमफ्राय दा जाफिनबावगोन आरो आं दसेनि उनावहाय ओमफ्राय कमेन्ट खालामदो अबेनिफ्राय हरदों आरोना ओमफ्राय जास्ट दसे लाइभ थाबाय आङो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय मा होनदोंनो नबदिप अफिसियेला बहानि हाबा आदा जोंनि चिरां जिल्ला ओरैहाय आमगुरि बिसिनि सिङाव थानाय ओरै साहाथिंजाय मोनसे बालागारि गामि दं बेयावनो आरो हाबाया ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर दसे नोंथांमोनजोंनो थानोसै ओमफ्राय मारै दंलायो आंनि भिउवार्स लोगोफोर मोजाङै दंलायो दा बयस अबेनिफ्राय लाइभआव दं
कमेन्ट खालामदो दे ओरैहाय जाग्राफ्रा जागासिनो दङ रानग्राफ्राबो रानगासिनो दङ ओरैलाय नै ओरैहाय जोंना आमाइया हनै सोर मोनजादों सोर मोनजायाखै नायदों आं एसे खाथियाव देखायनोसै आं नैबे आमाइया देन्जारखा जोंनिया ओरैलाय नै आमाइया नै दे आमाइ नों सोर मोनजानाय सोर मोनजायि नायदों होनदों दा औ बानायसो औ हनै सोरबा सोरबा भागिफोरखौ एसेल' जाबो होनदों आं दा बिदि आरो जोंना बहुद आरो इन्टारेस्टिं माखासे भागिफ्रा बुंनाया बानायसो औ आंखौ थुल' दानख'ना गावसोरबा भागि होनना बुंना लायोरा एनोथ' दा नुखाबाय जानांगौ नै दा रायजानायसो औ नोंसोरबो भागि होनना बुंदों नोंखौ बेनोथ' जाबाय दा बानायसो औ औ जाबाय दा बिदि आरोखि नै इन्टारेस्टआनो आलादाखा दिनै आं बै हटेल गिदिर गिदिराव थाङाखै दे लोगोफोर मानो होनब्ला बेयावनि गासैबो डेक'रेसन खालामनाय मानाय हौवा गोदान फारसेनिफ्राय आं दाहाय सेकेन्ड भिडिअ लाबोगासिनो दङ दा देखायगोन आं हौवा गोदान हिन्जाव गोदान ओमफ्राय हिन्जाव गोदाना मा लागोनिफ्राय लाबोदों गासैखौबो आङो देखायगोन आरो दाहाय नै ओमफ्राय आङो एकदम जोबथानाय खोलाहासो दंफैयो आरो दा जोबथानाय खोलाहानो थाफैदों आरो दाहायसो देखायगोन आं मोनसे सेकेन्ड भिडिअआव आरो ओरैहाय रानगासिनो रानो आरोना बिराद मोजां रानना होयो नांगौ होनब्लानो हरो बेदरा एभेलेबेल बेदर आरो नै मा खालामनाय गोसोबायदि जानो हागोन आरोखि उदैयासो जायगा थोनाय नङा आरोखि ने औ मा जाला जा उदैयासो जायगा थोनाय नङा बस्था बायदि जानांगौमोन उदैया सानफ्रांलायखागोन आरोखि गोथावानो ने नै फुरानो अनला ओमफ्राय कमेन्ट फरायनोसैलाय दे आयदै दाहाय लाबोजोबगोन आं नेक्स्ट भिडिअआवहाय ओमफ्राय जेबो इम्परटेन्ट भिडिअ नङा आरो दिनैनि भिडिअआ दा जास्ट आङो हाबानि भिडिअ लाबोगोन मानो होनना बुङोब्ला हाबायाबो मामुलि नङा जोनोमाव खेबसे जायो हाबा उजिनाय ओमफ्राय हाबा जानाय थैनाय मानसिनि मोनथाम दङ नालाय दा मोननैया सफैजेनबाय उजिनाय हाबा दा बेबायदि आरोखि दा बेखायनो हाबाया ओरैबायदि मोनसे मानसिनि थाखायहाय मैल्यबान जिनिस आरोखि बुंनो थाङोब्ला नबदि अफिसियेल E1 हाबाखौ देखायदो अके दाहाय आं हगारगोन हाबानि भिडिअ लाखाबाय आं एसे मानो होनना बुङोब्ला जायबा हौवा गोदाननि बिदा मैयाहाय आंखौ कल खालामना लिंहरदों दा दिनैहाय आङो सफैबाय आरो ओमफ्राय गोसोखां ब्लग आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम आदा जागोन फंबाय खुनु टेनसन गैया दा आङो आंनि मोनसे भिडिअ कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय आरोखि ना आं कमेन्ट चेक खालामनानैहाय दा सापर्ट खालामना हरगोन आङो गोदसोआव नुदों दे आं दंफांबारि सिङावसो दङ नालाय दा बेबायदि आरोखि ओरैनो मानसियानो गोसोमखा बनदादानो आरोखि मथा मथि गोसोम गुफुर गासिबो गोजौनिनो सोरजिखानाय नालाय दा बेबायदि आरोखि आयदै मय ओमफ्राय ओरैहाय सेंग्राफ्रा फैलागासिनो दं नै ओंखाम जानो नै ओंखाम जानो फैबाय लाइटआवसो दंलै फंबायमोन ओमफ्राय जानायसै होनदों दा नोंसोरबो औ बै थोंब्रैखौनो जाखानाय होनदों ना गिदिनाखौ मानसि गाखोजाग्राया मैसोआ औ थाब जाना होलै सेंग्राफोर दा बिदि आरोखि आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम आदा औ जागोन सापर्ट खालामगोन खुनु टेनसन गैया दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे बबेनिफ्राय बाइक दं आं बारा गोबाव थानाय जादों नङा दे जास्ट 15 मिनिटसोल' थागोन आङो माने दसे जिरायदों आङो ओंखाम जाखांगोदान नालाय ओंखामा जानानै दसे जिरायबाय आङो दा जाबावनोसै बेलासियाव खेबसे जोंला दा बेबायदि आरोखि ओरैहाय दङ अडियेन्सफोर जागासिनो दं अननानै गासिबो जायगा मोनजाखै आइ आफा बिदा फंबाय बिब'मोनखौ खावलायदों दसे सम धैर्य हमथाबावदो आलासिफ्रा खम जाखाबाय कमेन्ट खालामदो दे नायलादोंल' लोगोफोरा आलासि उनाव लाखिनानै दिनैनि हाबाया ओरैबायदि इन्टारेस्ट दे जाब जुबा ओरैबायदि इन्टारेस्टिंखा सम धैर्य हमथाबावदो जों मेन बे टाइमखौ एसे बारग'होनि
उखैहोनानैसो जाखानांगौ ओंखामखौ। ओमफ्राय भुमिका बसुमतारी हाय आई एम फ्रम बिजनी चिरां। थेंक इउ सिस्टार आंनि लाइफआव फैनो थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय मोजां दा भुमिका बसुमतारी। जाखांनायनि उनावहाय सर जाहैदो आरो बे हटेलखौ जोंनि गामिनि महिला दांग्राफ्रा फोसाबना होनांगोन। भुमिका बसुमतारी मोजां आदा। थेंक इउ सिस्टार गोजोननाय मोन्दों। मैया थांदों दा बिदि आरो। दे मोजां आदा भुमिका। थेंक इउ सिस्टार। आं लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर। आं दा नेक्स्ट भिडिअ लाबोखागोन नालाय दा जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो नायहैबानो जाबाय आरोखि। दाहाय आं 6टायाव लाबोगोन भिडिअखौहाय। होमब्ला दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। बाय बाय।